खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 22 जुन 2023 बाराय जाबाय समबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे दुखुनांथाव खौरां सफैदों। सनितपुर जिल्लानि गहपुर हालामनि सिङाव थानाय दमनपुर गामिनि बारग' एनडिपिनि गोख्रों मावथि एन हास्थाय एबा हेब्रन नार्जारी बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो बन केन्सारजों एबा हारानि केन्सारजों नाख्रेबजानानै मैया बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय। बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै एक्स एनडिपि आफादजों लोगोसे बर' हारिया दुखु मोननाय फोरमायदों। बिहार रायजोनि आरायाव मोनसे जुलिनि फांसन जाबाय थानाय समाव जुलिनि फांसननि स्टेज सायाव सासे 6 बोसोर बैसोनि गथ'आ गेलेबाय थानाय समावनो कारेन्टनि तारजों नांजानानै कारेन्टजों बोबथाबजानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय नायना कुमारी। उनाव गथ'नि नखरनि मानसिफोरा जुलिनि टेन्ट हाउसनि डेक'रेशननि बिगोमा एस कुमार किसारी आरो रन्जित कुमारनि सायाव पुलिसनो केस होनाय जादों। दा बे जाथायनि सायाव बिहार पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। बमा दोननानै गुबुनखौ बुथारनो नागिरनाया गावसो थैनांबाय। वेस्ट बेंगल रायजोनि सिङाव थानाय मुर्शिदाबादनि पन्चायतनि पलनि सिगां सासे सुबुङा बेलडांगा मिउनिसिपेल अफ मुर्शिदाबादाव सिरि सिरि बमा दोनबाय थानाय समावनो बमाया हरखाबै ब्लास्ट जानायाव गावनो अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय आलिम शेख। आलिम शेखआ बमाखौ दोननानै गुबुन सुबुंफोरखौ बुथारनो नाजादोंमोन, नाथाय गुबुना थैयासै, गावसो थैनांगौ जाबाय। जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव गले गले सोमजिबाय थानाय मोनसे मानसि बुथारनाय जाथाय। बे जाथाया जादों गुजरातआव। गुजरातनि सिङाव थानाय नार्सारियाव सासे 22 बोसोर बैसोनि सेंग्राया गावजों खौसे थाफाग्रा गावनि उन्दै हिनजावसा गथ' गार्लफ्रेन्डखौ बुथारदों आरो बिसोर सानैजों जमा थानाया 1 बोसोरल' जाबायमोन। गावनि गार्लफ्रेन्डखौ बुथारग्रा दायनिगिरिया मोनसे फेक्टरियाव खामानि मावोमोन। रिपर्टनि बायदिब्ला बिसोरनि गेजेराव मोनसे बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव सेंग्राया गावनि गार्लफ्रेन्डखौ इनाय बुथारदों आरो बुथारखांनायनि उनाव गावबो गावनि जिउखौ देवलिं लानानै फोजोबदों होननानै मिथिनो मोननाय जादों। थैनाय गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्डनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। आसाम सोरखारा आसाम रायजोआव गिबि खेबनि थाखाय गिबिसिनै दैनि सिंजों वाटार टानेल रड गहपुरनिफ्राय नुमलिगढ़सिम थांलाय फैलाय खालामनो हाग्रा लामा बानायनो थाखाय थांखि लानाय जाबाय आरो बे प्रजेक्टनि खामानिया गासै 6,000 कोटि रांनि जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावना होबाय आरो बे टानेल सिंजों रेल लामाबो थागोन आरो गारि गुराफोराबो थांलाय फैलाय खालामनो हागोन। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। मुम्बाइ पुणे राजा लामायाव गंसे लादेन ट्राकजों आरो गुबुन गंनै पिकआप गारिजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय गुरुदीप सिंह 47 बोसोर बैसोनि आरो सतीश रामचंद्र पावार 54 बोसोर बैसोनि। गुबुन सासे जोखोम जानायनि मुङा जाबाय सफियान शेख 19 बोसोर बैसोनि। बे समाव बेखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।